खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ कामरुप मेट्र' जिल्ला बेंगिरिया भट साननायनि थाखाय 4 मे खालारखौ गोरान सान फोसावो। कामरुप मेट्र'पलिटान जिल्ला कमिशनारआ भट साननायनि हाबाफारिजों गोरोबनानै 4 मे खालारखौ मावख'आरि महरै गोरान सान फोसावदों। बे बिथोननि सिङाव हलसेल आरो खुस्रा जौनि गलाफोर, वेयारहाउसफोर आरो भारतजों बानायनाय गुबुन हादोरारि जौ गलाफोरजों लोगोसे गासै जौनि फसंथानफोरा भट साननाया जोबजासिम बन्द थागोन। बे होबथानाया क्लाब, बार, हटेल, फिसा-फिसौ जौ बानायग्रा इउनिटफोर आरो जायगानि जौ दिहुनग्रा इउनिटफोरसिम बारायनाय जादों, जेराव जौ रोगानायखौ गोख्रोङै होबथानाय जादों। जिल्ला खुंथायआ लाइसेन्स गोनां फालांगिरिफोर आरो सरासनस्रा सुबुंफोरखौ आबुङै मानिनो खावलायो आरो सांग्रांथि होयो दि जायखिजाया आयेन सिफायनायनि थाखाय गोख्रों आयेनारि राहा लानाय जागोन। गुबुन मोनसे खौराङाव दङ रङिया रेलवे पुलिसआ ड्राग्स फालांगिरिखौ खायो, 60 ग्राम हेर'इन जब्द। फेग्रा मुवानि सायाव गोख्रों सिग्रोमनानै रङिया रेलवे पुलिसआ रङिया रेलवे स्टेशननिफ्राय सासे सुबुंखौ खायो आरो 60 ग्राम हेर'इन जब्द खालामो। बिहारनि बरौनीनि थागिरि रामु राय मुंनि दायनिगिरिखौ अफिसार इनचार्ज अ.सि. गुनजित पाठकनि दैदेननायाव सरासनस्रा नायबिजिरनायाव हमनाय जादों। बे बेसादखौ मोनबा साबोननि बाक्सुफोरनि सिङाव दोनखोमानानै दोननाय जादोंमोन। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला रामु रायआ सिलचर-रङिया एक्सप्रेसनि गेजेरजों ड्राग्सखौ बिहारसिम लांनो नाजादोंमोन। नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि रायआ सासे हुदा गोनां दायनिगिरि, जाय सिगां फेग्रा मुवा फालांगिनि थाखाय जोबथेसालियाव थानांदोंमोन। दासान्दि बिथांखौ गोबां मिथिनो थाखाय रङिया रेलवे पुलिस थानायाव सोंथि खालामगासिनो दं। थामथि खौराङाव दङ सिगाङाव फंबायखौ बुथारबाय, दा आरोबाव बिफाखौ बुथारदों। नगावनि उरियागावनिफ्राय मोनसे सोमोनांथाव जाथाया सोराङाव फैदों, जेराव सासे सुबुङा गावनि बिफाखौ बुथारदों। खौरां मोन्नाय बादिब्ला नन्देस्वर बरा मुंनि सुबुंखौ बिथांनि उन्दै फिसाज्ला बन्जन बराया बुथारदों। सन्देह गोनां अन्जन बराया सासे जाफ्लेबाय थानाय दायनिगिरि, जाय सिगां हायद्राबादाव गावनि बिदाखौ बुथारनायनि दायाव जोबथेसालियाव थानांदोंमोन। गावनि हिंसायारि आखु आरो गुबुन गुबुन दायगोनां खामानिफोराव लोब्बा थानायनि थाखाय मिथिजानाय बिथांनि आखुआ नखरनि गुबुन सोद्रोमाफोरखौ गिनानै गावनि न'निफ्राय खारलांनो गोनां खालामदोंमोन होनना खौरां मोन्नाय जादों। नगाव पुलिस आरो फरेन्सिक हान्जाया नेमखान्थि बादियै नायबिजिरनायखौ जागायनो थाखाय जाथाय जायगायाव सौहैदों। पुलिसआ जाथायथिलिनिफ्राय थैजों बुंफबनाय गंसे लावथि बोखांनो हादों, जाय हाथियारखौ बे दायाव बाहायनाय हाथियारनि सन्देह खालामनाय जादों। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। गुबुन मोनसे खौराङाव दङ काजिरङायाव रागा जोंनाय, खौरां बिलाइजों खोबथेनाय गोथै सह'आ देहा फाहामसालिनि सुबिदाफोरखौ लानानै सोंखारिनाय। काजिरङानि कहरायाव थानाय शहीद बेजा वैष्णव आदर्श देहा फाहामसालियाव जानाय मोनसे सोमोनांथाव जाथाया सासे थैनाय सुबुंखौ गुफुर जि कफननि सोलायै खौरां बिलाइखौ खोबथेनायनि उनाव गोबां दावराव-दावसि सोमजिहोदों। बे जाथायखौ आसाम जातीयतावादी युवा फरायसा आफादनिफ्राय गोख्रों रावजों सोंखारिनाय जादों आरो बे खामानिखौ लाजिनांथाव आरो गनायथाव नङा होननानै बुंदों। फसंथाना अजद होदों दि बे देहा फाहामसालियाव गुदि सुबिदाफोरनि आंखाल दं आरो बेखौ मोनसे रेफारेल मिरुआवल' खमायनाय जादों। खौरां मोन्नाय बादिब्ला बे जाथाया 2 मे खालारनि मोनायाव जादों, जेब्ला गेलेखियाव इ-रिक्साजों सौग्रावनायाव जिउ गोमानानै बुद्धेश्वर कच मुंनि सासे सुबुंखौ देहा फाहामसालियाव लाबोनाय जादोंमोन। गोथै सह'खौ मोजां गुफुर जिजों खोबथेनायनि सोलायै देहा फाहामसालिनि मावथिफोरा खौरां बिलाइ बाहायदोंमोन, जायनि जाहोनाव जायगानि सुबुंफोर आरो आफादफोरनि गेजेराव रागा जोंदों। सोंखारिग्राफोरा देहा फाहामसालियाव गाज्रि दाथाय आरो गोनां फुंखाफोरनि आंखालखौ लानानै गोख्रों जिंगा सिदों। बिबानगिरिफोरनिफ्राय थाबैनो आखाय होनांगौ, जाहाथे बेरामि आरो थैनाय सुबुंफोरखौ सामलायनायाव मान-सन्मान होनांगौ होनना दाबि खालामदों। गुबुन मोनसे खौराङाव दङ जौ लोंनानै गारि सालायनायनि सायाव गोख्रों राहा। गुवाहाटी पुलिसआ गासै नोगोरावनो जौ लोंनायनि नायबिजिरनायखौ गोख्रों खालामदों।
जौ लोंनानै गारि सालायनायखौ होबथानो आरो लामानि रैखाथिखौ बांहोनो थाखाय गुवाहाटी ट्रेफिक पुलिसआ 2 मे खालि गुवाहाटीनि गुबुन गुबुन जायगाफोराव जौ आनजाद नायनायनि हाबाफारि लादों। रैखाथि गोनां लामाफोरखौ थि खालामनो आरो रायजो राजानि आब्रुथिखौ लाखिनो थाखाय मोनसे गुवार हाबाफारिनि बाहागो महरै बे सिग्रोमनाया जौ फेनानै गारि सालायग्रा सुबुंफोरखौ नोजोर होदों। मावख'गिरिफोरा बुंदों दि ट्रेफिक आरो रैखाथि नेमखान्थिफोरखौ सिफायनाय दायनिगिरिफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानाय जादों। गुवाहाटी पुलिस, गुवाहाटी नोगोर निगम आरो गुबुन सोरखारि एजेन्सिफोरजों लोगोसेयै नोगोरखौ बांसिन गोजोन आरो रैखाथि गोनां खालामनो थाखाय खामानि मावगासिनो दं। गुबुन मोनसे खौरांआव दङ मणिपुरनि इम्फल बिरखं गाथोननि गोदान कार्ग' टार्मिनेलनि साखाथियाव बमा बेरफ्रुनाय। हादोरसाया 3 बोसोर दावराव-दावसि। मणिपुराव हारियारि दाङाबाजिनि जागायनाया 3 बोसोर जालांबाय, जाय रायजोखौ साननो हाथावै दावराव-दावसिनि फारसे नारख्लायदों। इम्फल इन्टारनेशनेल बिरखं गाथोननि गोदान कार्ग' टार्मिनेलनि साखाथियाव बमा बेरफ्रुनायनि उनाव गोदान दुंहाव थासारि नुनो मोन्दों। बे बेरफ्रुनाया फुंनि 11:55 रिंगासो समाव मालम तुलियामा बिरखं गाथोननि बेरा साखाथियाव थानाय गंसे गोथैसालिनि साखाथियाव जादों होनना मिथिनो मोननाय जादों। सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा गोदान कार्ग' टार्मिनेल आरो खाथिनि टेरिटरियेल आर्मी केम्पनि गेजेराव मोनसे इम्प्र'भाइज्ड एक्सप्ल'सिभ डिभाइस (आइईडी) गारनानै दोनदों। बमा बेरफ्रुनायनि उनाव जेबो खहा जानायनि खौरां मोननाय जायाखै। गोजौ थाखोनि पुलिस मावख'गिरिफोरा बेरफ्रुग्रा जायगायाव सौहैयो आरो नायबिजिरनायखौ जागायदों। गुबुन फारसेथिं 2023 मायथाइनि 3 मेनिफ्राय जागायजेन्नाय हारियारि दाङाबाजिखौ नोजोर होनानै हादोरसायाव 3 बोसोर जालांनाय समाव गासै 222 आफादफोरनि जथाय इउनाइटेड प्रटेक्शन कमिटि (इउपिसि) आ मैया नाम्बलाव मोनसे सुबुं हानजा सुरनाय हाबाफारि लायो, जेराव नुजाथिफैनाय सुबुंफोरा न्याय, गोजोन आरो हादोरसानि ओनसोलारि खौसेथिखौ रैखाथि होनो थाखाय स्ल'गान होयो। गुबुन मोनसे खौरांआव दङ बरगी बान्दोआव नाव जाब्रबथायाव गोमानानै थानाय सुबुंनि गोथै सह'खौ बोखांनो हायो। सुबुंनि अनजिमाया 13 जाहैबाय। बरगी बान्दोनि नाव गोदोनाय जाथायाव आद्रा थानाय 2 सुबुंनि गोथै सह'खौ बोखांनो हानाय जाबाय, जायनि जाहोनाव जिउ खहा जानाय सुबुंनि अनजिमाया 13 जाहैबाय। गोथै सह'फोरा 9 बोसोर बैसोनि मयूरम आरो 39 बोसोर बैसोनि कामराज आर्यानि। बेनि सिगां सनिबारखालि बान्दोनिफ्राय आरोबाव 2 गथ'साफोरनि गोथै सह'खौ बोखांनो हादों, जायनि जाहोनाव थैनायनि अनजिमाया 11 जादोंमोन आरो दा 2 मोनबावनायजों 13 जाहैबाय। एनडीआरएफ आरो गुबुन रैखाथि मावफारियाफोरा बृहस्पतिबाराव मध्य प्रदेशनि जबलपुर जिल्लानि बान्दोआव हरखाब बारहुंखानि जाहोनाव गोग्लैनाय सा 29 दावबायारि आरो 2 क्रू मेम्बारखौ लानानै थानाय क्रुज नावखौ बोखांनो थाखाय मोनसे अपारेशन जागायदों। फारसेथिं हादोरसा दावबायारि बिफानआ गोजौ थाखोनि नायबिजिरनाया जागायनायजों लोगोसे माइकेल रिजर्टनि मेनेजारखौ सासपेन्ड खालामो आरो क्रुज पाइलटनि सिबिथायखौ फोजोबो। बे दुखुनांथाव जाथाया जादों जेब्ला मध्य प्रदेशनि दावबायारि बिफानजों सालायजानाय दावबायारि क्रुजआ बृहस्पतिबारनि बेलासियाव फैनाय गिख्रंथाव बारहुंखानि उनाव गोदोना गोग्लैदोंमोन। सा 22 सुबुंफोरखौ दैनिफ्राय रैखा मोननो हायो आरो गोमाना थानाय सुबुंफोरनि थाखाय अपारेशन जागायनाय जायो। मध्य प्रदेशनि गिबि मन्थ्रि मोहन यादवआ बे जाथायखौ जोबोर दुखुनांथाव जाथाय होननानै बुंदों आरो थैनाय सुबुंनि नखरनो 4 लाख रांनि अनसुंथाइ होगोन होननानै फोसावदों। गुबुन मोनसे खौरांआव दङ पुलिसआ गहेनाफोरनि गलायाव सिखाव खावनायजों लोब्बा थानाय 2 दुथां सिखावफोरखौ खादों। खावनाय रुफानि गहेनाफोर, न'खौ सिफायग्रा आइजें-आइलाफोर बोखांदों। मोनसे मख'जाथाव जाफुंसारनायाव गुवाहाटी नोगोर पुलिसआ गोजौ थाखोनि जुवेलारि गलायाव सिखाव खावनायजों लोब्बा थानाय 2 दुथां सिखावफोरखौ हमनो हायो। सिखावफोरखौ धुबुरीनि महम्मद माजुम आली आरो चाइगावनि महम्मद समन आली होननानै सिनायथिनाय जादों। हमजानाय सिखावफोरा थांनाय 26 एप्रिलनि मोनायाव नोगोरमानि बेलटला ओनसोलाव थानाय मोनसे गहेनानि गलाखौ गाग्लोबदोंमोन। खावनाय समाव सानैबो गलानिफ्राय गोबां बिबांनि रुफानि गहेनाफोर आरो गुबुन बेसेन गोसा बेसादफोर लुथिनानै लांनो हादों। गासै खावनाय जाथाया गलानि सीसीटीवी केमेरायाव सेबखांजादोंमोन, जाय पुलिसनो गोनांथार खौरां होदों। गोख्रों नायबिजिरनाय आरो गोख्रै राहा लानायनि उनाव बशिष्ठ पुलिसआ 2खौबो संदाननानै हमनो हायो।
जोबथा खौराङाव दङ सानजा दिल्लीनि थाग्रा बिल्डिंआव एसि बेरफ्रुनायनि जाहोनाव सा 9 सुबुंनि जिउ खहा, 2 जोखोम। सानजा दिल्लीनि बिबेक बिहार ओनसोलाव मैया फुंनि समाव मोनसे 4 थालानि बिल्डिंआव गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव खमैबो सा 9 सुबुंनि जिउ खहा जायो आरो 2 सुबुंफोरा जोखोम जायो। बे अरा फुंनि 4 रिंगासोआव बिल्डिंनि 2थि थालानिफ्राय जागायदोंमोन आरो गोख्रैनो 3थि आरो 4थि थालासिम गोसारदोंमोन। अर खामनायनि 2 घन्टानि उनाव फुंनि 6 रिंगासोआव अर खोमोरग्रा गारिफोरखौ 15सो खामानियाव थिसनदों। सा 15सो सुबुंफोरखौ बिल्डिंनिफ्राय बोखांनो हायो आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ थाबैनो गुरु तेग बाहादुर देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो लांनाय जायो। फारसेथिं अर खामनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै। खौरां मोननाय बादिब्ला माखासे थागिरिफोरा फोथायो दि बेयो एसि बेरफ्रुनायनि जाहोनाव जादों। रैखाथि होगिरि आरो अर खोमोरग्रा सुबुंफोरा गोथै सहफोरखौ बोखांनो हायो आरो आरोबाव नायबिजिरनो थाखाय पुलिसनो गथायना होयो। अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।